गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बेफिन मोनसे गोदान भिडिअ बनायनो बाहरबाय लोगोफोर जोंहा दिनै आब'नि हाबामोन आरोना आब'खौ देलायहोगासिनो नै माने देलायनाया एसे कमप्लिट जाहांबायमोन आरो बिसोरनो देलायहोदों नै ओमफ्राय आङो बेखौनो फिसा फिसा क्लिप खालामनानै लादोंमोन आरोना मेम'रि जानानै थाथों होननानै भिडिअखौ आङो हगारनानै दोनसै आरोना मालाबाफोर नायनो लुबैबा नायनो मोननाय बायदि नोंथांमोनाबो भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायबानो जाबाय आरो सापर्ट खालामबानो जाबाय अननानै लोगोफोर बे भिडिअआ 22निमोन आरोना ओमफ्रायो भिडिअखौनो एडिट खालामनो मोनासै नालाय ओंखायनो दिनैसो होनाय जाबाय आरो बिराद बेस्थ' जाबाय थादों दामायनि देलायहोग्राफ्रा देलायला रावबो खानायानो नै दायो हौवा गोदान लागोआ सफैबाय आरो सफैनानै बिदिनो साहा होखांबाय दै होखांबाय ओमफ्रायो हिन्जाव गोदानखौ लांनो थाखाय रेडि खालामगासिनो आरोना न' सिङाव नै लोगोफोर दायो हौवा गोदाननिनो मोनफैबाय आरोना जों बिदिनो न'आव आलासिफोरनो ओंखाम खुरना होनायनि थाखाय लेट जालांदों बिनि थाखायनो फार्स्टआव गेटआव थांनाय मानाय बिदि न'आव हाबहैजेननाय बेफोर भिडिअखौ लानो मोनासै आरो डाइरेक्ट न'आव थांनायखौसो लानो मोनबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर नै दायो हौवा गोदान हिन्जाव गोदान माने हिन्जाव गोदानखौ हौवा गोदाननो आखाइ हमनानै होबाय आरो गथायनानै होबाय हिन्जाव गोदाननि बिफाया जोंहानि आमाइ जायो आरोना आंनि बिब' नालाय बिसोरो जोंहानि आइनि फंबाय नै जों दा ओंखाम जानो फैबाय ओरैजाय फारसेथिं हाबा जागासिनो फारसेथिं जों ओंखाम जाफैबाय
मानो होनोबा बुरजा थांनाय जाबाय नालाय खावसे खावसे जाहोनाय जादों आरोना। मोसाखावरिफ्रा जेकेट लाबोना होफैबानो जासिगोन। नै दायो हाबा एरि जोबखांनानै निरिक बस'नाय जाबाय आरो निरिक बस'गासिनो न'आव थांफिननो थाखाय रेडि जाबाय हिन्जाव गोदान लागोआ।
जोंहा ओइ खर'नियाव गाखोनो सुथुरु